खुलुमबाय दिनै हजुआ बाक्सानि जिथु हजुआ बेवहाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथु 46थि जथुमा बेवहाय गोबांथार हाबाफारिखौ लानानै सावरायनाय धोरोमारि सावरायनाय ब्रह्म धोरोमनि फोसावनाय फेहेरनायनि सायाव सावरायनाय जादों। बे बेलायावनो जों दिनै बर' माहारियाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ जितु ब्रह्म धोरोमखौ गायसननानै फोसावलांबाय फेहेरलांबाय आरो हारिखौ मोनसे फोसाबस्रांनाय आरो गोख्रों मोनसे हारि दानायनि जिथु लामा दिन्थिलांबाय बेखौ जोङो बावनानै थांजाया। दा दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जों मानो गुरुदेव होननांदों? बाथ्राया जाहैबाय मा, बिथाङानो जोंनि लामा दिन्थिगिरि। जों दिनै जे समाव दुलाराय भारत हादरा ब्रिटिशफोरनि आन्दाराव एबा सिङाव जोङो सासन जानानै दङमोन, बे समाव फ्रिडम मुभमेन्ट सोलिगासिनो दंमोन। बे समाव गुरुदेवाबो बर' हारिनि थाखाय नारा नाथा नाजादोंमोन। बिथाङा बर' हारिखौ बिराद मोजां मोनोमोन आरो बेनि थाखायनो बर' हारिनि जिथु गोग्लैसोनाय बेखौ लानानै बिथाङा गाबखांबाय थायोमोन। दा बेनि जाहोनखौ, बेनि रुटखौ, बेनि कजेसफोरखौ नागिरनानैनो बिथाङा दिनै धोरोमनि लामाखौ लादों आरो ब्रह्म धोरोमनि गेजेरजों बिथाङा हारिमुआव, हाबायाव, सोलोंथायाव, धोरोम सिबिनायाव, फोथायनायाव फारफ्रोमबो बिथिङावनो बिथाङा फोसाबस्रांनाय एबा सोदांनाय लाबोदोंमोन। आरो नोंथांमोना मिथिगौ, बिथाङा साइमन कमिसन जिथु शिलंआव फैदोंमोन, बेवहायबो दुलाराय जिथु जोंनि बर' हारि बिनि गांनाय उखैनाय दुखु दाहा बेफोरखौ लानानैनो बिथाङा बे ब्रिटिश साहाब साइमन कमिसनाव बिथांनो बे मेम'रेन्डामखौ गथायहैदोंमोन। आरो बिनि थाखाय नोंथांमोना मिथिगौ, दिनै जोङो आनडिभाइडेड गवालपाराया दिनै वेस्ट बेंगलाव थांनांसिगौमोन, जों दिनै थाङाखिसै। बेबायदिनो दङ जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि खोथा, आरो जोंहा दिनै पलिटिकेल राइट्स, दिनै जोङो ST फोरनि थाखाय रिजार्भेसन, MLA फोरनि जोंहा रिजार्भेसन, बर' मन्थ्रि जों मोननो हादों बै समाव रुपनाथ ब्रह्म। बेनि उनावनो जों